हेलो एवरीवन गासिबो खुलुमबाय नोंथांमोन गावनि बे गोदान भिडिअ गासिबो बरनाय थाबाय आरोना स' दिनैहाय माने अखा एसे फुंनिफ्रायनो अखा फैदोंमोन आरोना ओमफ्राय दायो अखा गारबाय ओमफ्राय आं दसे माने माबा गायनो नागिरदों आरोना फुल गायनो नागिरदों बेनिखायनो नोंथांमोननोबो आं शेयार खालामनो फुल गायनायखौहाय जों मादि मादि गायलाङो आरोना दायो फुल गायनो थाखाय रेडि खालामदों आरोना ओमफ्राय माने पुरा बेमारजोंबो पुरा माबा माने मोजाङै हामजोबाखै आरोना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना नायलांबाय था आरोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो पुरा नै फुल गायनो थाखाय माबा खालामदों आरोना रेडि ओमफ्राय नै बिथिं लिसु फिथाइया जाहा गोजा गोजा जाहांबाय थाइनाया बिथिंल'सो थायखादोंलै इथिं गैया आरोना इथिंल'सो थायगासिनो गैला देग्लाय मोनजाला दायो नै आं खदाल लानानैहाय हा लायनोसै आरोना हा लायनानै नैबे टायारावहाय होजोबगोन आरोना आङो माने देहा गाज्रि होननानै उन्दुबाय थानोबो बानानैहाय आङो माबाबाय आरोना बेफोरखौनो मावनोसै आं दसे होननानै दसे मावदों आरोना आङो माने बिबार गायनो मानो होनबा आं ओरैबायदि बिबार गायनो मोजां मोनो मानो न'फोराव माने सोरगिदिं बिबार थाजोबबा माने गोसोखौनो जा बरिया नाङो आरोना ओमफ्राय दा नै बिनानावदों आंदोंहाय हा माबागासिनो आरोना सानैजोंनो खोगासिनो जोङो माने बे टायार मोननैयावहाय हाफ हाफ खालामनानै लागोन आरोना ओमफ्राय मोनसे टायार लगायबावगोन आं दाहाय बेयाव मोनथाम टायार होगोन आरोना आङो ओमफ्राय बे बिबारखौबो मा होनगोन दाउस्रि आथिं ना मा होनो जोंनिथिं माने आं मिथिनाय बायदिबा दाउस्रि आथिं होनोना खिन्थु आरो मा गुबुनफ्रा मा होनो मिथिला आरोना ओमफ्राय नैबे टायारावनो सिङाव गायनानैहाय पुरा बियो बारबाथाय देखायगोन आङो बारबाथाय माने पुरा टायारखौनो पुरा खोबजोबखागोन आरोना बियो ओरैबायदि बारायखायो जा मोजां ओमफ्राय नै इथिं बिनानाव हा होनानै होगासिनो ओमफ्राय आं इथिं समान खालामगासिनो आरोना ओमफ्राय दायो नै समान खालामखांनानै लानानै बे मोननैखौबो बिदिनो समानहै खालामसिगोन आरोना ओमफ्राय आं बेवहाय जेबो हासार होथ'वाखै आरोना लासैनो होगोन खिन्थु दायो होथ'वाखै आरोना हासारबो होनांगोन हासार हारि होयोबाथ' बुहुत मोजां जायो आरोना ओरैबायदि माने बिबारफोरनो थाखायबो हासारखौ नांगौ जाखायो नालाय ओमफ्राय आं नै दायो गायना लानोसै माने मोननै जातनि लाना फैदों आरोना मोनसेया बेलेग मोनसे बेलेग आरोना खिन्थु मा कालारनि जागोन मिथिया मोनसेखौथ' आं माने पिंक कालार नुखादों आरोना पिंक कालार जागोन बायदि मोनदों आरोना मोनसेखौ ओमफ्राय दा आं बिदिनो पुरा बेयाव गासैबो गायजोबनानै लाजोबसिगोन आरोना आस्का गायना लाजोबगोन आरोना माने उनाव बारायखाजोबगोन नालाय बियो 40 जाजोबखागोनानो बारायजोबखागोन ओरैबायदि बारायखायो बेफोर बे बिबारा आरोना नै पिंक कालार आरोना ओमफ्राय मोनसे येल्ल' होननानै बुंदों खिन्थु माबायदि जागोन मिथिला आरोना गायना लाग्रोनोसै बिफाङा होफैदोंमोन आं बिफांनाव बिहरदोंमोन आरोना माने जोंनाव गैया नालाय बिफांनियावहाय बिहरदोंमोन आङो ओमफ्राय फुङावनो होफैदोंमोन ओमफ्राय फुङाव होफैबाबो माने आं देहा गाज्रिनि थाखाय आङो गायनो हायाखैमोन आरोना दसे रेस्ट लाबाय ओंखाम सोखाम जानानै दसे थानानै उन्दुनानै ओमफ्राय सिखारनानै आङो गायना लानोसै होननानै बेखौनो साननानैहाय आङो दायो गायदों आरोना बेफोरखौनो मावनोसै होननानै मानो होनबा आङो जेबो गोरा खामानि बेफोरबायदि मावनोथ' हाखाया नालाय दायो ओमफ्राय बेफोरजोंनो आं टाइम पास खालामसै होननानै बेसेथो उन्दुबाय थानो खर' सर' साजोबखायो आरोना उन्दुबाय थाबाबो बेखायनो आङो बेफोरखौनो एसे एसे फिसा फिसा हानाय खामानिफोरखौ आङो मावनोसै होननानै साननानै बे बिबारफोरखौनो गायनानै लादों आरोना ओमफ्राय दा बिथिंहाय गायजोबगोन आङो ओमफ्राय बै साइडथिंबो मोनसे साइडथिं दङ आं लासैनो उनाव खोन्थागोन बिथिंबो माने पुरा बिबारखौनो गायजोबनो सानदों आरोना मानो होनबा बेयाव हासबेन्डनि न'आव जेबो माने बेफोरबायदि मोजां बिबारानो गैया आरोना ओमफ्राय आंथ' आरो न'आवबो बिदिनो बिबार हारि गायबाय थाखायो नालाय ओमफ्राय दा बेयावबो बिबार गैया नालाय हासबेन्डनि न'आव ओमफ्राय आं बिदिनो दा स्टार्ट आरोना आंनि जर्निया बिबार गायनायनि आरोना ओमफ्राय लायगोन सानदों आं दाखालिबो नार्सारियाव नायबोदोंमोन बिबारफोर माबाफोर गोदान फैदों नामा होननानै नायबोदोंमोन आरोना ओमफ्राय माखौबा गोदान नुदों खिन्थु आंनि देहा हामजोबैनि थाखाय आं लाबोनाय जायाखै आरोना आं देहाया मोजां जाजोबोबा बिबारखौ आङो लायगोन लायनानैहाय पुरा आङो गायगोन आरोना ओमफ्राय टाबावबो दोनगोन आरोना थ' नोंथांमोन आङो लायनाय मानायफोरखौ उनावहाय लायोबालाय देखायलांबाय थागोन पुरा ओमफ्राय आंहा न'आवबो बिबार गायनाया ओरैबायदि आंनि अन्न बिमानि न'आवहाय बिबार गायनाया ओरैबायदि बरिया बारनानै दंखायो आरोना थ' आङो थाङोबोला नोंथांमोन आं देखायगोन थांनायालाय खिन्थु आङो माने भिडिअ हारि लानाय जायाखै मानो होनबा देहा गाज्रिदों थाहैदोंमोन अब्लाबो आं भिडिअखौ जेबो लायाखै थांफिनबोला आं देखायगोन आरोना थ' दायो नै
आं बेफोरखौनो गायनानै लाग्रोनोसै आरोना न'आवहाय आंनि बे हासबेन्डनि न'आव बेफोरनिफ्रायनो स्टार्ट खालामसै आरोना लाबोगोन उनाव मोजां मोजां बिबारफोरखौबो आं गायनानै लाजोबगोन आरोना बिबारफोरखौ नुबासोबो ओरैबायदि मोजां नाङो आरोना गोसोफोरखौहाय दायो आं एसे दै सारनानै लादों आरोना ओमफ्राय दा बेयाव दै सारनानै लानानै ओमफ्राय दायो आङो बेयाव मुस्रि माने जेखौहाय आङो माने दाउफोरा जेबो नस्थ' खालामि बायदि ओरैबायदि दाउ दंखायोना नस्थ' खालामजोबखायो दाउआ जेबो नस्थ' खालामि बायदि आङो बेवहाय जेबो सोंथेगोन आरोना ओरैबायदि माबा मा होनो समायना नुथोंसै आरोना बिथिं आंनि लिसु बागानथिंबो माने होनबा लिसुआबो हनै जा मोनांजोब्बाय देग्लाय गैला आरोना लिसुबो मोनजाला थाइजौ मोनजाला ओरैबायदि खाफालानो गाज्रि देग्लाय आंना गैया दा नै बिनानाव थिगसे मावगासिनो दङ माने मोजां जाथोंसै आरोना बे बिबारा बरियानो लासैनो बारायोबोला मोजां जालाङोबा आं नोंथांमोन आङो बेखौबो सेयार खालामगोन आरोना माबायदि बारायो आरोना बे बिबाराहाय सोरबा गायग्राफोरा बिबारनि मा होनो फुल लाभार्सफोरा मिथिखागोन माबायदि जायो ओरैबायदि ओमफ्राय नै आंहा दाउआबो नायफैदों आरोना आंनि बिबार गायनाया जादोंना जायाखै होननानै थ' नै एक्सारसाइसबो खालामलांबाय दाउआ आंनिया बिबार खाथियावहाय माने बिबारखौ नुनानै फुरा एक्सारसाइसबो मारिबाय आरोना जोंहा दाउआ थ' नै फुरा नै गायखांजोब्बाय आरोना आंनि फुल गार्डेन ओमफ्राय दाखालिबो माखासे गायनानै दोनदों आरोना साइड मोनसेथिं